Kalau sana parang ni Jobanivlog channel na tham ko friend ko sa bar ba shoy mas jo phogwan nai mohorlan sana par dam ga en pai blogs ko phrase ba sai lama jabai hare bari interesting khamne chesta khalamud anga blogs banana banana sanane ha dese jai break break mor ko ne share khalamon sangnane intro banana jabai arna ambai jini jai break break ni anga एकदम बेरायगासिनो आरोना फुङावनो सङा खावानो 9:30 जालायबाय दासो बहायहैनोसै सबसे फार्स्टआव नैबे आबु गेन्द्रिमोनाव थांबाय बेनिफ्राय आरो बै राजा खिरमोनाव थांबाय कबिता गालिमोनावबो हाबहैबाय सङा खावा नोंहा मोनबाय खोमा मालाय मोनाखै सङाखैनो जेबो नङाहाय संनानै जागोन होननायसो जानोसै बार गैयैखायनो एसे बेरायदों नै बेलासियाव बेरायनो होनबाबो जाया आशीर्बाद होसोनाबर आशीर्बाद आबोखौ जोंहा गोदान आलासि फैथारसै बावथारला दाख्लै मा नै मालाय माबाया फौजि बिथाङा ओरै होनलायथारबाय नोंनाबो नायग्राफ्रा बहुद आशीर्बाद बिदों नालाय आं मोजाङै मोजां सौफैबाय होनलायो बेस्रा बहुद खस्थ' मस्थ' सौहैदों मानसिया ट्रेन टिकेट जाया मा जाया ओमफ्राय नोंथांमोननि आशीर्बाद मोननानैसो लायनो मालाय मोजां सौहैदों नंमारगौ आशीर्बादा खामानि होमारो आबोखौबो होना हर बावथारला जोंहा र' गोदान बोसोरजों आलासि गोदान सौफैनो लागा थानो होनबा दे आब' संनांगौ खावनांगौ जानांगौ सिदा सिदि ओमफ्राय ब्लग्सखौहाय नै बेलासियावसो सुरु खालामफिनबाय आरोना फुंनिफ्राय बेलासि माने गेजेरनिखौ जेबोआनो देखायनो हायाखिसै सनाफोर आङो होमबा बिसोरनो फुङाव बोरैबा एसे ओंखारफ्लांदोंबा आङो थाब खामानि मावा मुवा माने थाब सङा मुवा गैला आरोना बे लेटआनो लेट ओंखारफेरखायाखैमोन ना सनाफोर आङो आरो जेब्लानो ओंखारगौब्लानो आं ब्लग देखायखागौमोन नै फैनानै आं 8 दिन 9 दिन जाफैलायबाय रावनिबो बाहागिफोरनि न'आवनो थांनो रोङाखैहाय बै खाथिनि आब'मोननि नै बिसिनि न'आवनो थांनो रोङाखै आरोना माने मा सिखारबाय मावबाय दांबाय जाबाय लोंबाय आरो सानसुनि संफिनबाय जाफिनबाय आरो बेलासियाव नै बार खोलो खोलो बारलायबाय जेरावबो ओंखारनो रोङाखै बिफाया आरो गावहा उमुग मोनाव बेरायहैयाखै माने बाहागिफोरनाव एसे ओंखारस्रांजानो लुबैयो आरोना ओमफ्राय बोथोराव बबे बाहागि आरो नै साननैयाथ' बेंकआव खारदिंनायावनो खतम खनसेखालि बाजाराव खारदिंनायावनो खतम ओंखारजाखाथारा ओमफ्राय दिनै बार्थडे जाय बुंब्रुङैनो साहा पानि लोंखांनानै खाब थाब सुखांनानै खुहैथावथाव होननानैहाय माने थासिब्ला हरदोंमोन नालाय बे आब'मोनाहाय न'निफ्राय लाबोनायनो बेखौ हैनायानो बाहेरा हेट बै राजामोनावबो थांसां होननानै आरो कबिता गालिमोनावबो थांसै होननानैहाय बे थांनाया ओमफ्राय लेटआनो लेट माइयासो थालिर दाउखा आलु सयाबिन ओंख्रि संलायलायबायमोन आरोना ओमफ्राय आङो दुन्दिया होनानै फोमोननोल' मोनफैदों बाखि सनाफोर ओंख्रिया जाहैबाय मा बिनाबो राननो हमबायमोन आलुजों भाजा एवबाय आङो आरो दाख्लै केरेला लाबोनाया बेबो राननो हमबायमोन बेखौबो आलु एसे होनानै जेराव भाजा एवबाय आङो आलु नङाबाथ' जाखाया दालाय आङो जानो हाखाया बेफोर बुस्थुखौहाय बेनिफ्राय आरो लकेल दावदै दंमोन नालाय राजायाथ' जेबो जाया राजानि नामै दै 4 एग्लिनानै ज' आरोना थ' ओंख्रिया बिदिनो जाखांदों आं जेबोखौनो देखायाखिसै आरोना दानि नानिया बाथाबलाय उन्दुफिनलाय फुथुनानैसो आं नै ओंखारबाय आरोना ओमफ्राय बारा बार गैयैखाय नै दाखोर दालायाबो इसिबां गैला आरोना थेवबो जिङाव बिलाइ बिलि एसे एनै थायो ओमफ्राय गफंनायाबो इसिबां गैला आरोना नै आङो फुंनिफ्राय आंनि सानसुसिम हालोदखौसो एसे खुगाजों फोरमायबाय आरोना देखायनो हायैखौसो ब्लग्स बानायबाथ' बेखौनो केमेरा अन खालामै आं ब्लग्स खालामनो हागौमोन जेसे थेसे नोंथांमोनजों शेयार खालामनो हागौमोन खिन्थु नांला टाइमाबो सर्ट जाबाय नालाय आरो माइयाबो बाहेरायाव थांदोंमोन माने एसे खामानि दंमोन नालाय ओंखायनो ओमफ्राय रानिखौबो लाथु गैला बहुद जालाय जाखायो आरोना लास्टआव जेने थेने जानायानो दिनै 12:30 बारखादों आरोना 1थायानो जानोसैमोन बेसेबांसिमाव जायैया एसे गोबाव जाबायमोन थ' दिनै जादों आरोना अमा आदार होनानैसो दुगैनानैसो रेस्ट मोन्दों आरोना सोनाफोर ओमफ्राय नै थेवब्लाबो दासो हाजिरा बेनिफ्राय बेफोरखौ बाद होदो आङो भिडिअ नायदों नोंथांमोननिबो ओमफ्राय नै मैदेर YT सिस्टारनि चेनेलखौ नोंथांमोना नायोना नाया माखासे बाथ्राफोरखौ आं बारा जानाय मोनाखै माखासे बाथ्राफोरखौ आं एसे जानाय मोन्दों आरोना बे सिस्टारनिखौहाय आंनि गोसो बियो आं रुम गंसेयाव थायो आं रुम गंसेयाव थाया मानो गोसोथोदों नोङो नोंनाव जुदि माननाय गैयाबा मानो गोसोथोदों नों हो नै ब्लग्स खालामफुनायावनो मालाय ख्रिं मालाय मालाबानो थाबायनानै बिमाखौ नागिरबायानो आरोना नुजानो नुजाया बेङाखै आरोना बिदाया दाबो सिखाराखै ओमफ्राय आं सिस्टारनि क्लिप्सखौ एसे लानानै होनाय जादों सिस्टार नायफ्लांनोबा गाज्रि मोननाङा आरोना
माने जेनेबा नोङो देखायदोंना रुम गंसेयाव थायो थायाबा माबा मोनसे देखायदोंबा माने बियो नोंनि पार्सनेल जानानै थाया आरोना अबेबा माखासे बुस्थुखौ नों देखायदोंबा बियो जों ससियेल मिडियायाव देखायबायबा बियो माने जोंबो मोन्थाय थायो आरोना बुंनो नुनो बा जोंबो नुबाय नालाय बे नोंनि पार्सनेल जानानै थाला दा जों जेरै दैलि ब्लग्सआव बायदि बायदि शेयार खालामगासिनो बेफोर पार्सनेल जानानै थाया माने एसे शेयार खालामथावथावखौसो खालामो नालाय लिमिटनिसो खालामो नालाय बेनो आरोना थ' साननो नाङा जे आं जायो जाया आं सोरजोंबा उन्दुयो उन्दुआ आं रुम गंसेयाव थायो थाया नों बुंनो दरखार गैया बिदि नङा आरोना थ' नुग्राया नोंखौ बुंखागोनानो बेबायदि खिन्थु बुहुत गाज्रि रोखोमनि कमेन्टबो मोन्दों फानग्रा बायदि नुखायो फानग्रा माग्रा फाननो थांदों बेंगलराव मारराव होननानै आरोना थ' बेफोर बुस्थुखौ कमेन्टखौ हरद्रायनो नाङामोन गोदाव सोराव होखायो जों नर्मालसा दैलि ब्लग्स बानायग्राफोरखौनो मा कमेन्ट हरो मिलायानो दाथ' आरो सिस्टारा जेनेबा हाबा जाया मुवा बेंगलराव रुमाव गावनि मिजिं जोंहा बेवाइजों ज' थाहैदों बेखौ देखायदोंना फार्स्ट भिडिअ'आवथ' सिस्टारा बुङाखैमोन जे जोंबो हाबा जानाय होननानै आरोना ओमफ्राय उनावसो लासैनो कमेन्टफ्रा गाज्रि फैथारबायना बिराद गाज्रि कमेन्ट फैदों दे आंबो नुदों आरोना सोरबा नायनो मानो मोजांबो कमेन्ट हरदों बांसिनानो मोजां हरदों खिन्थु गाज्रि कमेन्टखौबो नुनाय मोन्दों मानो होनबा आंना बेमार दंखायो भिडिअ'जों लोगोसे कमेन्ट चेक खालामहैनाय आरोना मोजां भिडिअ जा गाज्रि भिडिअ जा मा रोखोमनि कमेन्ट फैयो बेखौ नायखायो आरोना ओमफ्रायथ' सिस्टारनिसिम गाज्रि कमेन्टआ थांदों खिन्थु बियो एसे बुंथावथावबो जादोंमोन नालाय ओमफ्राय खिन्थु सिस्टारा उनाव बबेबा मोनसे भिडिअआवहाय जोंनि गामिनियाबो हमो हाबा जानाय हाबा जायालासिनो थानाय सेंग्रा सिख्लाखौ जों गामिनाबो हमो आंखि बिदि थागोन नामा होमबा नोंसोर साननानै नायदो आं हाबा जाना जायाखै होनदों आरोना थ' आं सानदों बिनानावा कर्ट मेरेजफोर जाबाय खोमा बिदि सानदों आरोना दागा मागा हाबा जानायथ' जेनेबा जों मिन्थिया जेनेबा बिनानावनि सोमोन्दै जों मिन्थिया खिन्थु आंनि साननायाव बिनानावा कर्ट मेरेज जाबाय खोमा आरोना थ' बेखौ फार्स्टआवनो खिथानानै लायोबा बांद्राय गाज्रि रायनाय नङामोनदां मानसिफ्रा मालाय बिसि फिसायसो थादों होननानै आरोना आरो खुनु बेला नुफेराखैना जेनेबा लिभिंआव थादों बिदिबो नुफेराखैना लिभिंआव थाग्राफोरखौबो रायखायोसो रायनाया बिराद गाज्रि कमेन्टखौ हरदों आरोना थ' बांद्राय मैला कमेन्टखौ हरद्रायनो नाङामोन आंबो आंनि साननाय आंनि अपिनियनखौ होदों आरोना होफिननाय जाहैबाय आरो एसे क्लिपखौ लानानैहाय ओमफ्राय माननाय गैयाबा मानोथो मोजां मोन्दों मानोथो गोसोथोदों थ' बिदिद्राय नङा अबे लाइनजों बुंखो बिनानावखौ आं मोनथियाखै आरोना थ' बिदिद्राय बुंद्रायनो नाङामोन गाज्रि कमेन्ट मोननायनि रागानि बिथोराव बुंबाय खोमा आरोना बिनानावा थ' बयबो मोजां मोनग्रा गोसोथोलायग्रानि माने बिसोरखौनो बुंनाय बायदिबो जाहैयोना स' बयनिबो टारगेटआ बेबायदि नंजोबा बयबो बेबायदि लाइनजों थांजोबा नालाय बेखौ बुंद्रायनो नाङामोन आरो आं साननायाव नङा होमबा फिसाजोआ मोजां दलद थादों सिबाय ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ ओरैबायदि बुजिना मोनो आरोना बबेबायदि एंगेलजों मानसिफोरखौ फानग्रा होननानै सिनायो बा फानग्रा बायदि नुयो माबायदि नुयो बबेहाय माबा खनायाव माबाफोर लिरनाय थायो नामा आं बेफोरबायदिखौ बुजिया आरोना मानो होनबा बेफोरबायदि कमेन्टखौ बै मोजां भिडिअनि गेजेरावबो आं नुनाय मोनो मानसिफोरनियावबो फानग्रा बायदि नुयो फानग्रासो बियो माग्रासो बियो होननायखौ आरोना माने भिडिअजों रिलेटेड गैयि बिदि मैला भिडिअ देखायाबाबो बिदि कमेन्टखौ होयो बबेबायदि एंगेलजों नुयो बे ना बिदि कमेन्ट लिरग्राफ्रासो एसे खर'फ्रा गेसाव नामा आं बिदि सानखोमानानै थायो आरोना ओमफ्राय बे मालाय मैदेर YT बिनानावा कर्ट मेरेज जानानैसो थाहैदों आं बिदि साननानै मोनबाय आरो गाव हाबा जाखांबाय होननानै बुंनायावहाय बेनिफ्राय मा होनो फार्स्टनि भिडिअफ्राव खिन्थु आंबो एसे बोरैबायानो मोनबायमोन मानोथो बिदि देखायखो बेलाय थाहैदोंबा थाहैदों गावबोथ' मोजांसो बुजायो बिदि सानबायमोन आरोना आङो गावबोथ' मानसिफोरखौ मोजांसो बुजायो मानसिफोरनि गाज्रि भाइरेल भिडिअखौ लाबोनानै मोजां खोथासो बुजायफैयो बे गथ'आ मानो बिदि देखायखो बिदि सानदोंमोन आरोना आङो अमा दाउ हाबबाय जोंना हनै खिसिगोन आंनि साननायखौ आं बुंबाय सोरबाबा नायगिरि बा बिनानाव मैदेर YT नायफ्लांदोंबा गाज्रि मोननांला आरोना नोंखालाय मा हाबसनलायखो मा नांजालायखो होननानैहाय थ' ससियेल मिडियायाव बुंबाय जखन इउटुबाव बुंबाय जखन नोङो बियो माने सोरबा गावनि गोसोनि साननायखौबो बुंफिननो हायो खालामफिननो हायो आरोना फोरमायफिननो हायो बा बेफोरबायदि आरो आं बेबायदि टारगेटै बुंबाय बेनिफ्राय आं नै जि जाला बुद्रु गाननानै दङ आं गिदोंबो आरोना सोरबा दा आंखौ जोलैनि हांगार होनो लायगोन खायफाया आरोना थ' जोलैनि हांगार नङा नै बुंग्राया बुंखायो अहा आब' कबितायाबो सेक्सि होननानै आं दासो मिन्थिदों आरोना माथो सेक्सिथारनो आब' कबितायाबो बेस्रा सामफ्रामबो दख'ना बा एखमबा मेख्ला गाननानैसो भिडिअ बानायो मावनाय दांनाय भिडिअ होयो हाय आब' कबिता सरगयारियाबो बेखौबो सेक्सिसो नुबाय बा आब' कबितानि ब्लग्सआव खिथानायखौसो मिनिनो ओंखारदां दाख्लैना मालानि ब्लग्सआव होनजादों सेक्सि आरो बोरैबा रोखोमनिसो कमेन्ट फैलायलांबाय है खायफानो ओरैबायदि खर' माथा गाज्रि थायोना आब' कबिता दा बुंसै आरोना नर्माल भिडिअबाबो माबा सेक्सि बबे एंगेलजों नुयो मा मावनायाव सेक्सि नुयोना सिला सिबनायफोरखौसो सेक्सि नुयो बुजिना मोनला आरोना
आरोथ' बायदि बायदि रोखोमनि सेरथे सुरथे ड्रेस गानबाबोथ' मा होनबावगोनहाय आब' जोंफोरखौ आयौ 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 नंलाहाय सयथिबो आं जबानि आगोलावसो बिदि कमेन्ट मोनदों होननाय खोनादोंमोन दा आंनावबो फैलायलांबायसो आंबो बिदि कमेन्टआ गिदिंबाय थाखायो बिदि मानसिफ्रा इउटुबनिफ्राय अबाय थांनो आरोना थाखायो जेबो नङा थ' बिनि गेजेरावनो गोबां मोजां मोजां कमेन्ट हरग्रा मानसि दं मोजां मोजां हास्थायग्रा मानसि दङ नायनानै मोजां मोनग्रा मानसि दं बेफोरबायदिनि थाखाय जोंहा ब्लग्सखौ लाबोबाय थागोन बै मैला मैथा सेक्सि सेक्सि नुग्राफोरखौ बारगुलि नुबा नुथोंसै आरोना जेबो अरजाथारला आंखौबो नुयो ना मायोसै खौलौलौनो बुथेथे आं हले बे लिस्टआव गोलैथाराहाय जाथारा ड्रेसखौ दा हांगार हुंगार दा बुंहरसै आरोना गरमजोंनो जाला माला जाला बुथुर बुथुर गाननानै दङ आङो नै फिसाजोआ दिगदार खालामलायबाय थ' न'आव थ' ओमफ्राय बेजों लोगोसे आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना जेबोथ' देखायनो हायाखिसै आं दिनैहाय जेखि बुंदोला आरोना आंनि साननायफोरखौनो एसे फोरमायबाय थब्राखौ एसे देखायनोसै होननानै मबाइल कभारा नै बख'नानै लाबोलायबाय सनाफोर आङो हरेक माल मबाइल कभार एकदम 150 थाखानि आरोना दुंबाय नालाय मबाइला ओंखायनो जेखियानो जादोला जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फुरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना थेंक इउ स' माच